Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। ओमफ्राय दा आङो ओंख्रि संगासिनो दं आरो लोगोफोर टाइमा जाबाय 10:30 थ' संनाय खावनायनिफ्रायनो आं नोंथांमोनखौ वेलकाम खालामबाय आरोना आंनि चेनेलाव। ओमफ्राय नोंथांमोना दिनैनि आंनि बे भिडिअखौ जोबसिम नायलां आरो लोगोफोर आरो सोरबाफोर गोदानबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो हायोब्ला आरो लाइक शेयार कमेन्टबो खालामना होदो आरोना लोगोफोर। अब्ला दिनैनि आंनि बे भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। ओमफ्राय दा बिथांजोआ मा ओंख्रि संदों बेखौनो नोंथांमोना नायलांदो आरोना बेनिफ्रायनो आङो स्टार्ट खालामनोसै। थाव बादा थाव सङो आरोना लोगोफोर आङो बेखौनो नायदोलाय नै ओंख्रिया जाहैबाय बेनो लोगोफोर नोंथांमोना सिनायबाय जानो हागौ माखासेखौ सिनायनाय नंलाबो जानो हागौ मानो होनब्ला रुइबाय आरोना माखासेया बेवहाय दङ आलु मटर फान्थाव दङ आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो दा टमेट' होदों लाब्रा बानायनोसै। फान्थावाबो लकेल नालाय बिराद मोजां गेब्लेबाय आरोना आं खननैल' एरदोंमोन संनायनिफ्राय दा आङो खोबना दोनथ'नोसै लोगोफोर। दा आङो टमेट' होना होबाय नै टेस्टि जागोन ना जाया नायनोसै लोगोफोर मानो जाया जानो ना एफा मोजां गोथाव संनानैलाय नै गारबाफ्रावनो सिथाबजोब्बाय गोथाव साइसनि नुखाथारदोंना लोगोफोर मानो गोथाव जाया जानो आरो जाबाय नै लोगोफोर ओंख्रिया आंना टेस्टि जाबायना साखिखांबाय आं लोगोफोर टेस्टि जाबाय। ओमफ्राय नै लोगोफोर जोंना मावजि फिसाखौ हिलिनि बाबाजों दोननो थाखाय न' बानायदोंमोन आरोना मावजि बिमाया सफैबाय आरो भिडिअ लादों जाम्बि नोंखौ ओमफ्रायो क्रिम बिस्किट होदों आङो थाथोंसै नों थाथोंसै मामि थांदो इलाय कालारा मोजांथार फिसाना थांदो नै भिडिअ लानायखाय गोजानाव फैबावबायसो थां अन्थाव बाथाव नागिरना फैबाय नै इलाय माथो मावजि फैनाय बायदि मोनबावबाय आं बैथिं इलाय नै बिमाना बियो हाबदो लांगोन ना मागोनथाय लांफिनगोन ना मागोन जाखो नोंलाय हो खाजाया अरस'गोन खोमा ने आयै बिमा नालाय खम बोरैबा जादों बे नै नायनाया नोंसोर थांदो मालाय थागोन बे बेनोथ' जि मोजां बानायदोंमोन नै कार्टुनाव हगारनायनो आहार मोनजासिगोन फैदो इलाय दे जादो माथो फैयोबोलाय दे थांदो जेबो खालामाखै जाम्बि हाबदोलै खाथियाव फैलायबावो बेहाबो दाफै मामि हाबलांसिगोन ना बोरै मिथिखो बियो खोनाबाय थादोंदां दे आयै दे आयौ अरबाय आयौ लांनो नागिरबाय हनै लांनो नागिरबाय लांनोसो फैदो हनै नों हरानो आं मोनथिबाय हनै ओमफ्राय हनै ओंखारगासिनो बिहाबो मा खालामबावनांगौ ओइलाय हनै फैफिनबावबाय नै आयु अरथारो ओमफ्राय जेबो जायाखै माने गावसोरनि अरनाया
खोमायाव हरना बोबायानोमोन बाबरे बाब फैदो नोंबो जोंनाव फिसिगोन ना फैदो जायगा बानायदों खोमालै इलाय नै फैसिनथारबाय नै नै माबा खालामदों सानबाय गावनि फिसा नालाय बे बिमासो मा बे जोंनाव फैखागोन देरबानो फैखायो फैगोन मामि जारला जाबाय नायलाय मा खालामबावनांगौ बिसोर बिमा फिसाखौ फारसेथिं फिसाजोनि लुगैनाय हनै आयै हनै मालाय बिमा फैनायखाय मालाय खनसै सुना नै फैथोंसै दसे फैथोंसै मा ओइ होगालाय मामि होगालाय मा खालामो देलाय होगालाय नों होगाथ'लाय मा जों बुद्रुफिननो मोनो फैदो र' नै र' नुबाय बिमा फिसा नुबाय मामि इलाय नै अनदोंना बिमाया बोरै लांबावनो जाबायहायलाय लामाखौ नायबाय नै जि दुखुनांथाव गाबबायहाय खायदा खालामदों इलाय नै लामा नायदों लांनो गाइखेरा 1टायाव सफैगोन 1टा जासिगोन हो थ' लांनोसो सेस्था खालामथारदों नै हरा दे मा हरा न' बानायलायबाय बिफा फिसाजो न' बानायखांबासो बिमायाबो खावब्ला नुजाफैनांगौ आरो नुवाखै लामा नागिरनाया साला वालजों ओरै लांनो थिखोबाय थादोंमोन आरोना ओरैजाय बेयावनो खननै जलदब खोलैदों बियो फिसाखौहाय मैया देलाय होगालाय मामि मा खालामो होगालाय दे खनसे नायनो र' मा खालामो इलाय लांसिगोन इलाय आयै नै बिमाया लांनो बोबाय नै अनलायलायबाय आयौ बोबाय आयौ निउटन फा लांसिगोन नाय हनै आयौ हरा दे सोदो दे हरानो बोखोबायमोन आं मोनथिला हरानै फिसाजो आं मा खालामबावनांगौ दे नै लानानै थांबाय हनै फिसाजोआ आयै मा खालामबावनांगौ नोङो खननै गाहाम दहाय खोख्लैदों आयौ दाना न'आव बारखोनोसो खायदा खालामबाय दिनैनि ब्लगा मावजिनिसो ब्लग जाबाय नै लोगोफोर जारलासो खोरखिफांबाय नै खोरखिफांबाय
साथासो हमना होबावबाय नै साथा खोबना होबावबाय जारलासो न' बानायनोसै नामा लांदो बाबाया लांसैनो लाबोफिनदो दे ओरै लांदो बाबाया बानायफिनसैनो नङा बैखौ उथायनानै लांदो थिखोनानै लांदो जारला जाबाय ओमफ्राय लोगोफोर माने मावजि बिमाया एकदम सेस्था खालामबाय थादोंमोन थ' मावजियासो दुखु मोनलायदों आरोना गोलैबाय थायो ओमफ्राय मामि फिसायाबो एकदम फिनो लुगैनाय थ' बिफाया माने मावजि दोनग्राखौ बानायफिनबाय आरोना बिसोरो बिफा फिसा माने आद्रा जाखादोंमोन बानायनाया गाइखेर दौदोंमोन ओमफ्राय बेयावनो दोनदो दे बेयावनो दोनदो नो लांफैदो लांफैदो दे नै लांफैदो नै ओयावसो लांदो नोङो जेब्ला मावजि दोनग्राखौ बानायखाङो अब्ला माने मावजि बिमाया आरो फैबावदोंमोन आरोना ओमफ्राय मामि फिसाखौ माने आङो बुरखायनानै हरहोबाय आरोना नै बेवहाय लांनो फैनाय जाथारदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै ससेल' लानानै थांनानै माने मिस्ट्रिफोरबो मेरला दंमोन नालाय दिनै जाय ओमफ्राय माने बियो गिनानैनो माने बिसिबांल' लांनानै उनाव लांफैफिनासै आरोना लोगोफोर ओमफ्राय बै जोंनि माबा दिंखलथिंजायबो जोङो दोनना हैदोंमोन बेखौथ' आं भिडिअ लानाय जायासै लोगोफोर ओमफ्राय मोनालायबाय माने लांफैगौबा नेबाय थादोंमोन थ' लांफैयासै ओमफ्राय दोननाय जाबाय आरोना जों मोनायाव मर्निंआवसो भिडिअ लालायबाय आरोना लोगोफोर नै जोङो पिंकिखौ थारैनो लाखिमारबाय नै ओइ पिंकि बे नोंनि न'आव था ओमफ्राय नै लोगोफोर हिटार होना होदों आरोना हिटारा नै जोंना बियो एसे गाज्रि जाथ'बाय थेवबो पिंकिनि थाखाय सोलियो आरोना थाला नै गुदुं थादोंमोन आं फैबायबो थाबायबो माबा ओंखारबायबो आरोना नै मैखिया मेगनाबो एकदम होथेजोबदोंमोन ओमफ्राय मा होनो दै गुदुंजों आराम माबाना होबाय आदारबो दौबाय हरावनो खनथाम दौदों जों गाइखेर ओमफ्राय दहाय फुङाव सिखारनानै दौबाय थाथ'दो बेयो जाम्बि माने बिमानो मैया हरफिननाय जादोंमोन आरो लोगोफोर ओमफ्राय बिमाया माने वाल गोजौआव अबाफोर दंबावो खोमा आरो फिसा माने वाल गोजौआवसो बासा लादों खोमा आरोखि बिमाया ओमफ्राय वालजों बोखोलांनो हायाना जलदब गोलैबाय थाबाय फिसाजोखौ बुरखायनानै मैया एकदम फिसाजोआ माने हरफिनबायमोन आरोना दोनफिनबायमोन बाहेरायाव लांफैथोंसै होननानै खननै लांफैदोंमोन गैया बोखोना लांनो हायासै लोगोफोर ओंखायनो दा जोङो दोननाय जाबाय आरोना माने गाइखेरखौ दिनै साबसिन जादों आरो बे लोंदों गाइखेरखौ तुच जाय ब्रुं आरोना लोगोफोर ओमफ्राय स्टिं थांफा फैफा खालामबाय थायो आरोना लोगोफोर दिनैनि ब्लगा बिल्लिनि ब्लग जाबाय आरोना लोगोफोर माने नामखौबो दोनना होबाय पिंकि थ' जों थागोन बायदि मोनबाय आरोना माने गाइखेरजोंनो खांनोसै जोङो जानो हासान्दि माने बिस्केट जेबो बियो जानो हाथ'वाखै हाथायाथ' रुजुजोबनायालाय ओमफ्राय जाथ'वाखै आरोना बियो गाइखेरखौ हले लोंदों आरो स्पुनजों दौनायावहाय ओमफ्राय बिदिनोसै लोगोफोर जोंना लेथेर अब्ला दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय बाय